गिबियावनो दिनै जोङो बयबो मिथिगौ जे दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि गोसोखांथाव सान जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि 57थि गायसननाय सान दा बे गायसननाय साननि आङो गिबियावनो जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफोरनो गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय जाबाय जे जोंबो रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि गायसननाय सानखौ फुंबिलिनि गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिदों। एसे सिगाङाव जोङो सेरफांगुरि हाथाइसालिनि साखाथियाव थानाय माइ बाजाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनाय जोंनि मुंख्लं आरो रुंसारिफोरखौ गोसोखांनानै जोङो आलारि बाथि सावनाय बिबार बावनाय गेदेमा फारियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनिकेश्वर नार्जारिमोननिखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि सावगारियाव मान बावनाय बे हाबाफारिखौ लाखांबाय आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे ओंथि गोनां गोथार सानावनो जोङो जे ओनसोलाव बे रामफलबिल हालामाव मोनसे गोजोन खौसेथि आरो जौगाथायखौ जोङो जेब्लायबो हास्थायोखाय बा हास्थायनानै मोनसे साइकेल हान्जा सुननाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै 110था गामिनि रायजो राजाफोरखौ फोनांजाबनानै जोंनि दख'रानि एबसुनि बिबानगिरिफोर दालाइसानि बिबानगिरिफोरखौ जोङो जथायै हाबाफारिखौ रेलिखौ बे समाव फोजोबफैनो हाबाय। दा दिनैनि बे हाबाफारिजोंनो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै आङो मोननैसो बाथ्रा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै रायजो राजाफोरखौ बुंहरनो एबा मिथिहोनो थाखाय सिगांदों जे जोङो बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि दिनैनि 15 फेब्रुआरि खालार खालिनो जे बर' जाथिनि गासैबो रोखोमनि जेंनाफोर आरो बे बर' जाथिनि गासैबो माने बिथिङाव जौगानाय इनक्लुसिभ माने वेलफेयारनि थाखाय खामानि मावनो थाखाय हाबा मावनो थाखाय भलन्टियारि माने बावसोमनानै हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाजादों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाखांनायनि उनावनो बर' जातिनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि रैखाथि थामोनथा जोङो मोनफ्रोमबो साइडआवहाय खुनु मोनसे बिथिंखौ साइडखौ जोङो नेग्लेक्ट खालामाजासे माने सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनानै दिनै नैबे 57थि माने गायसननाय सानखौ दिनै फालिफैनो थाखाय हाफैनाय जाबाय। दा बे गोलाव हान्थिबोनायाव जाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थोंजोङै बिबान रुजुननानै आरो जायफोरा खेंसालियै गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ खांबोबाय बाबोबाय हेफाजाब मदद खालामबोबाय जत्न लाबोबाय बे गेदेमा बिथांमोनखौ आङो दिनैनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय माने रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै माने साबायखर जासिहरनाय थाबाय जे जोङो माने मोनसे नोजोर होयोबा नुगोन बर'नि जारिमिनखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाखांनायनि उनाव जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ रुजुनो बेनिफ्राय बिथाङा बिबान रुजुनखांनायनि उनावनो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जे बर'नि गासैबो माने जेंना जेंसि बा बर' जाति हिसाबै जोङो बुहुमाव गुबुन गुबुन जौगानाय जातिफोरजों समानै जौगाफानो थाखाय मोनसे जोंनि गेजेराव जांख्रिखांनाय मोनसे गासैबो बिथिंनि सोमावसारनाय जे नांगौ बेखौ मोनदांनानै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जेब्ला जागायदोंमोन बै जागायनाय समनिफ्राय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा रायजोनि जे सोमावसारनाय आन्दालन बेनिफ्राय नायोब्ला जोङो बेखौ बर' जातिनि मोनसे दिंग्राय बोन्दो जोंनि मोनसे टार्निं पइन्ट होननानै जोङो हमनांगोन। दा बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बर' जाति हिसाबै दिनैनि जे थासारि
BSc BTC BTR जों जे मोनथाय जोंनि राजखान्थियारि मोनथाय गुबुन गुबुन मोनथायखौ जोङो सरकारजों जुजिनानै नांनानै गोबां चेलेन्जफोरजों जोङो बेखौ सौसिबोनानै दिनै बे पर्यायाव जोङो सफैनो हादों। आरोबाव दिनैबो जोङो जाथिनि जोंनि माहारिनि खामानि मावनांगौ गोबां बिथिङाव जोंहा दङ। गोबां समाव जोङो गोरोन्थि बुजिलायनाय जोंनि साननाय हनायाव कनफ्लिक्ट जानायखौ जोङो सम सम नुनो मोनदों। जे सोमावसारनाय बुङोब्ला जांख्रिखांनाय बुङोब्ला दिनै जोंनि मोनसे जाथिया सिदा सिदि मोनसे आलादा रायजो बड'लेण्ड जोङो बेखौ मालाबा मालाबा बुजिफ्लाङो। दा जों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे नुनाय सिमां जे बर' जातिखौ बुहुमाव गेरेमसा जाति हिसाबै गायसंनो थाखाय जोङो जेबायदि खामानि मावनांगौ बेवहाय खालिबोल' जे सोमावसारनाय आन्दालननि जे मोनसे जोंनि राजनैतिक मोनथायनि थाखाय जे आन्दालन खालामनाय बेखौल' जोङो मावबाय थायोबा जानाय नङा। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सम थासारि आरो खाबुखौ नायनानै जोंनि बे गोलाव जे जाथि हिसाबै जोङो थांनानै थानांगौ जाथि हिसाबै जोङो माने मोनसे जौगासार जाथि जानांगौ बेखौ दानो थाखाय बेसिम जोङो सौहैनो थाखाय दिनै सोलोंथाइ समाजखान्थि हारिमु जोंनि थुनलाइ जोंनि रांखान्थि बिथिं जों गासैबो बिथिङाव दासिमबो मोनसे जांख्रिखांनाय जोंनि गेजेराव जाथिनि गेजेराव मोनसे बेबायदि मोनसे सोमावसारनाय बेबायदि मोनसे परिबेसखौ नांगौ। दा बेखायनो जों दिनै नैबे मोनसे थासारियाव जिहेथु जोंनि सोमावसारनाय जे आलादा रायजो बड'लेण्डनि जे सोमावसारनाय बियो जोङो माखासे समनि थाखाय दिनै दोनथ'दों। दा नैबे खाबुआव नैबे थासारियाव जोङो दा गुबुन मोनसे सोमावसारनाय जाथिनि गेजेराव सोलोंथाइनि सोमावसारनाय हारिमुनि सोमावसारनाय रांखान्थिनि सोमावसारनाय आबादनि सोमावसारनाय समाज बिथिंखौ जोङो माने मोजां मोनसे लामाजों लांनांगौनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे परिबेस दिनै जे मोनसे थासारि बे थासारिखौ नायोब्ला जोङो ओरैबायदि गिलु बालु मोनो। जोङो नायोब्ला सोरगिदिं जोङो नायोब्ला नुगोन जोंनि जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जोंनि फरायसाफोर जोंनि इयुन जोलैफोर बे इयुन जोलैफ्रा मोनसे मोजां मोनसे डाइरेक्सन मोजां मोनसे लामाखौ संनायाव बबेबा नङा बबेबा साइडआवहाय दिनै माने आख' फाख' बेबायदि आन्दायनानै दङ। दा जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जोङो मोनसे मोजां लामाजों लांनांगौ मोनसेनो मोनसे मोजां थोंगोर बेबायदि डाइरेक्सन होनांगौआ जोंनि खालि दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफोरनिल' नङा। जोंनि बर'नि जेसेबां माने गोरों गोरा सुबुंफोर दङ जोंनि माने बिमा बिफा दिथागिरिफोरा दिनै जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइ होनाय माने समाज बेरेखा हाबा हुखानिफ्राय जानगाराव थानाय गाव गावनि जिउ दानाय जाथि दानायनि समाज दानायनि खामानि मावनाय बे बिथिङाव जोङो नांथाब होनांगौ। बे बिथिङाव जोङो बिथांमोनखौ फोनांजाबनांगौनि थाखाय दा मोनसे राइट टाइम बेयो मोनसे बेबायदि सम होननानै जोङो सानदों। बे बिथिङाव बुंनांगौ गोबां दङ जोङो बुंबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे अराजनितिक माने राजनिति नङै अराजनिति मोनसे संगठन मोनसे आफाद जोङो बेखौ मिथिगौ। दा अराजनिति संगठनब्लाबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ नायोब्ला नुगोन बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोलाव बोसोर जारिमिनखौ नायोब्ला नुगोन जे जेब्ला जाथियाव माने राजनिति भाबै खामानि मावनांगौ दङ जेब्ला राजनिति भाबै जोंहा माने माबा मोनसे सोलायनांगौ दङ बैबादि थासारि आरो समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि थैनाय थांनाय जाथिनि जौगानाय जाथिनि राजनिति सार्थखौ नायनानै राजनितियावबो आखाइ होनो हागोन होननानै जोंहा रोखायै जोंनि संबिजिराव लिरनानै लाखानाय बा संबिजिराव दंखायो। दा बेखायनो जोङो बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय राजनितिकआ गुबुन गुबुन माने हाबाफारिनि गेजेराव जेरै समाज फोसाबनायनि खामानि सोलोंथाइनि खामानि रांखान्थि जौगानायनि खामानि गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारिनि गेजेराव माने राजनितिया जोंनि थाखाय मोनसे बेबायदि मोनसे खामानिल' मोनसे हाबाफारिबोल'। जेब्ला एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिकाव खामानि मावनांगौ दङ जों बै समाव मावदों आरो जेब्ला बेबायदि खामानि मावथ'नांगौ गैला राजनिति भाबै राजनितियाव जोङो डाइरेक्ट इनडाइरेक्टलि जों बाहागो लानांगौ गैला बे समाव जोङो दिनै माने गावनि ट्रेकआव फैफिननानै जोंनि जे माने मावफारि जोंनि जे मिसन भिजन जोङो बेखौ लानानै खामानि मावफिनदों। दा बेखायनो खुनु मोनसे सोरबाया बुंनाय सोरबा राजनिति दैदेनगिरिया बा सोरबा गुबुन गुबुन सुबुंफोरा गाव गावनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजनिति भाबै गाब फुननानै गुबुन गुबुन बाथ्राजों माने रायजोनि गेजेराव मोनसे माने गोनो गोथो सोरजिनाय बेबायदिखौ जोङो थोंजोङै दिनैबो बन्द' खालामनो थाखाय खावलायदों। दा दिनै जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजनितिनि थाखाय माने गाज्रि मुं सुनानै बिनि दैदेनगिरिफोरखौ मरेल डाउन खालामनो थाखाय आफादखौ माने सिमेज डाउन खालामनो थाखाय आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय नाजाबाय थादों अहरह खामानि मावबाय थादों
बे बिथांमोना माब्लाबाबो हानाय नङा। दा बे बिथांमोनानो मोनसे समाव गुबुन सिगां समाव जायफोर सरखार दंमोन बै सरखारजों थाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ थाफानानै खामानि मावनांगौ। माने सरखारजों थाफानानै माने खामानि मावोब्लासो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन गुबुन गुबुन बाथ्रा बुंनानै एबसुखौ राजनितियाव बा गुबुन दोलोफोरजों बाहागो लानांगौ होननानै बुंग्रामोन। दा दिनै बे बिथांमोनहानो गोहो गोमाजाखांनायनि उनाव राजनिति खमथाया गोमाजाखांनायनि उनाव फिन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजनितियाव बाहागो लानाय गुबुन गुबुन बाथ्राफोर बुंनानै दिनै रायजोनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुरबल खालामनो बेबायदि फोजोबनो थाखाय षड़यन्त्र खालामनाया खुब दुर्भाग्यजनक। दा बेखायनो जोङो जावले जावले खावलायदों जे जोंनि बर'आव जेसेबां राजनिति दलोफोर दङ राजनिति दैदेनगिरिफोर दङ बे बिथांमोनखौ जोङो दिनैबो गोख्रोङै खावलायहरगोन जे राजनिति नेताफोरनि राजनिति प्रपेगेन्डाया पलिटिकेल प्रपेगेन्डाया जोंनि जातियाव जोंनि माहारिनि जे सार्थआव जोंनि बर' जातिनि जे गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनायाव खुनु मोनसे आघात होनाय खुनु मोनसे बेबायदि गुलुं गुजुं जानाय बेबायदि जानो नाङा। जाय जे राजनिति खालामनो हायो बेयो जौगानायनि राजखान्थि जानो हायो गुबुन गुबुन राजखान्थि जानो हायो बेबायदिखौ खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय एबसुखौ फुनदेरनानै एबसुखौ लाबोनानै बेवहाय राजनिति बाथ्रा बुंनाय राजनिति मुलाम्फा लानो नागिरनाय जोङो बेखौ माब्लाबाबो सहायनाय नङा।